बाथौलायो आइदि आंनि दादु सरगारि ब्लगाव फिन खेबसेनो सोरखौ बरायहरनाय जाबाय स दिनैनि भिडिअ माबायदि जायो जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय बुथुते न'आव दसे उदुबाबो खिबाय थानो आङो दायो दसेनो बानायजोबनो हागोन बेफोरखो दा आधा घन्टायाव बानायजोबनो हागोन आं हागो आं दसे रेस्ट लानि आं रावबो फोजाथ'नाङा आरो आं बानायना होगोनथ' इ हानायाव एसेबां गोबाव लायाना आं हानो हागोन दा मानो अथयज' जाबाय थादो जागोन दे आं दसे थाना बानायना होजोबगोन नै लोगोफोर लागरि खेला माने इखौ खुबिना खोलैनांगौ आरो ना बेनिफ्राय माने मोननै टिम थायो खुबिग्रा टिमा इखौ जाबफिननो हानांगौ माने टिमा मोननै जायो लोगोफोर मोनसे टिमाव 6 जन करे दोस्त मारै लागरि खुबिख्लायबाय बेखौ जाबनांसिगोन माने इयो नांबा थैयो आरो माने ओइ नांबाय सासेनाव नांबाथाय थैयो आरो माने मानसिया गोदान स्टार्ट खालामफिनलायबाय गोलैबाय ओरैबायदि खुबियो आरो माने इसोर जाबखांबा उइनार जागोन माने इसोर उइनार जाबाय आरो माने लोगोफोर जाबखांबाय नालाय लागरि खेला नायबाय लोगोफोर लोगो थांसै थांथ'नोसै दे लागरि खेला गेलेनाय बाय दसे लोगोफोर थांलायनोसै दा नै लोगोफोर फैसा गैयिनि 50 थाखानि बेदर अमा बेदर लाबोनानैसो जाफैबाय फैसा गैथारा जादो ओंखायनो एवखानाय बेदरखौनो दखाननिफ्राय बायना लाबोबाय 50 थाखानि ओइनो आं 50 थाखानि बायना लाबोखांनायखाय दासो बेदर बायनो हरदो दय हराखैमोन 108 केजि लायो सद जायाखै जासाबलायबाय लोगोफोर टेस्टि जायाबाबो नैखि जादो बिमाया हरनि दालि बासिदो बेदरखौ जासिदोंमोन जायानो बेदरखौ खम नुबायना जासानोसै बिदिनो बोरैबा खिफिसो मोनामदो बेदराबो नंगौ दसे जानो आं जाया खिफि मोनामदो बे आं दिस्टार्ब खालामना सकाव थांना फैनि गय जाना फैनि माबायालाय लोगोफोर सकाव थांसै हिन्जावनिफ्राय फैसा एसे सेखना लाबोलायबाय 50 थाखासो हरथारामोन गयफोरखौ जाना फैनोसै ओंखाम जाखांनायनि चलो बाथौलायो बाथौ बरिंथारलै बोथोरा दिनै बालुलु बोथोर गय खावदे गय जानि भेर' खारबो भेर' लामा मा मोनबाय थादों ओंखारबो इ लामा मोनसेयाव इ धुलायावनो थाहैबाय थागोन खदाय खारबो थाबाय था नों इ धुलायावनो जालायनोसै हौवा हिन्जाव ओंखामफोरानो बुलांजोब्बायलै लोङै बुलांजोब्बाय ओमफ्राय हिन्जाव बुजोब्बाय महरानो गैला रावबो नायनाय नंला सिख्लाफोरा मोजांसो नांगौ मिठापान फानग्रा गय नायो मिठापान फानग्रा नङालै माबायो गखनि फाथैनिखौ गखनि फनखाबाय आं एसे नेवा जायाना आंनो
왜 보이라? 응. 시험 한자. 가지고 싫으면 먹어. 좀 랑 먹나? 그렇죠 이제. 와. 보자 खांलायबाय लोगोफोर ओंखारलायबाय बखै बखै थांनाय जायो सकफोरखि थांनाय जायो ना मा जायो गिदिंनो थांलायसै जानो फास्ट फुड नायलांबाय थादे नै लोगोफोर नायदो दाउ ना मासे लिंफैलायबायनो एखासे दाउ ना माने जाखुन्दा टाइपनि मानसिया जानो लिंलायबाय बावबा थांसै दा बखै मोनजायो मोनजायाथ' लोगो जों दा बर्तमान थांसै जोङो मायाव थाबायाव थांसै जाना फैलायनोसै लोगो ना मा मा मोनजायो लोंला फैनोसै नायलांबाय थादो लोगो नै थाबा मालिका खारबाय थाबा मोनफैबाय जों दा गसाइगावनि थाबायाव मोनफैबाय मास्टारमोन थाबायनाया मास्टारमोन 7 स्टार ब्लु स्टार थाबा मोनफैबाय नै माने बन्द जाबायमोन आरो संना जानांसिगोन बुस्थुफोरखौ दे फिटिं खालाम गेसखौ फिटिं खालामनांगोन आरो संनानै होख्लायलांसै लोगो ना लाबोदो मा मा दङ मा मा गैया जाखाव जोबलायसै दावदैफोरा दङ लोगो बेदरखौ एवनोसै बेदराबो एवना जानांसिगोन ओमफ्राय बाखि मा दं मा गैया आरो लोंग्राफोरखौ लोंसै आरो थान्दा सान्दाबाबो कल्ड ड्रिंक्सफोरखौ जोंथ' आरो मोजांखौथ' जों माबा लाखाया एलक' लाखाया ना होमबा एलक' लाखाया जों कल्ड ड्रिंक्स लोङो रायलांबाय थादो लोगोफोर जोंनि एवनाय जानायफोरखौ होदो लकेल दाउ ना लकेल दाउ मिस्टार कुगा जोंनिया भेरि टेस्टि एवखादे खिन्थु खालायलायनोसै ओमफ्राय आहा संग्रा गैला लोगोफोर संना होख्लायसै जोंनो बरिया बानाय हा होबाय जोंनिया बेदरा मा होनो इखो चिकेन कनस्टेबल मोननायो चिकेन कनस्टेबल माने चिकेन कनस्टेबल बानायदो मा मा आइटेम थायो चिकेन एसाइखौ जाथ'ला जोङो दिनै चिकेन कनस्टेबलखौनो जाथ'नोसै बा बानाय लोगो बरिया बानायदो होख्लायनोसै बरिया जोंनिया खुगा जादोंना बरिया जाबाय लाबदो बोखांनानै र' एसे जागोन दे आला खुदैखौ जोब्बाय गुदुं टेस्टि जादों खिन्थु मा गेलथ'ला दसे गेलेबाव गेलेबाव मा दसे गेलथ'ला दसे गेलेबाव गोथाव